नैबेनो खुंखा बिलाइया बे खुंखा बिजौ बिलाइ गोरलै दाउदैजों खुन्थाइजों मानिमुनि बादामालि बिलाइ बेफोरखौ गलाय मोन्देर खालामनानै एवनानै जायो। बैसागोनि 1 खालाराव बर'फ्रा बेखौ एवनानै जायो आरो बेखौ एवनानै जायोब्ला जोंनि बे सोलेरा मोजाङै थायो, बेराम आजारनिफ्राय जोङो बारग'नो हायो होननानै फोथायनाय जायो। दा बे खुंखाखौ लानानै जोंहा बैसागु मेथाइबो दोङो। बे मेथाइया जाहैबाय मा खुंखा जा सुबुंफोर खुंखा जा, खुंखा जा सुबुंफोर खुंखा जा, खुंखा जाबोला गोदान बोथोरनि गोदान बेरामा जोंनि सोलेराव हाबनो हाया। गोदान बोथोरनि गोदान बेरामा जोंनि सोलेराव हाबनो हाया। खुंखा जा सुबुंफोर खुंखा जा, दिंखिया जाबोला जोंनि सोलेरा मोजाङै थाबाय थायो। दिंखिया जाबोला जोंनि सोलेराव थैया गोग्गो थायो। खुंखा जा सुबुंफोर खुंखा जा, खुंखा जाबोला गोदान बोथोरनि गोदान बेरामा हाबनो हाया। जै बर' हारिनि साबायखर, खुलुमबाय।